23 नं देहिरा ब्लक इउपिपिएल कमिटिया सानसेनि हाबाफारिजों बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। मसलपुरनि 23 नं देहिरा ब्लक इउपिपिएल कमिटिया बकपारा बिसिडिसिआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दोलोनि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। बे जथुमाया फुंबिलिनि समाव पिरपिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनायनिफ्राय जागायो। लोगोसे 11 रिंगासोनिफ्राय जथुमानि गेवलां मेल हाबाफारियाबो जागायो। गेवलां मेलखौनो बाहागो लानानै बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु इउपिपिएल अर्गानाइजिं नेहाथारि माधव सेत्रिया। लोगोसे माननि आलासि महरै बाहागो लाबावो मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि नृपेन चन्द्र बर', अर्गानाइजिं नेहाथारि मइनुल आली, मिरु लाइमोन इउपिपिएल लेङाइ आफादगिरि लेगनाथ गुरुगाय, मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि हेमन्त ब्रह्म, मसलपुर जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि कनिका दास बर'आ। गिबियावनो आं नोंथांमोननि मिडियाखौ गिबियावनो साबायखर जासिग्रोयो। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव जोंनि देहिरा ब्लक कमिटिया सानसेनि हाबाफारि लानानै जे जोंनि जि बोसोरिखा जि कनभेनसन बेखौ खुंफुंनायाव रायजो राजानिफ्राय गोबां मदद मोनदों आरो रायजो राजानि मददजोंनो जों दिनै सानसेनि हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंलांनो हाबाय। बेनिखायनो आं गिबियावनो रायजो राजा जोंनि इउपिपिएल दोलोनि मावथिगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावो आरो फैबाय थानाय दिनफोरनि जि मावथांखि हाबाफारिफोर बेखौ जों जाहाथे फैबाय थानाय समाव बयबो खौसेयैनो ज' जाजाय सब माने हारि माहारिनि गेजेराव धोरोम माने बासियालाबासिनो जाथि बासियालाबासिनो जों खौसे हाबाफारि मावलांगोन होननानै जों बिथांखि आजावनाय जादों। देहिरा बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय एमसिएलए गैया। नैबे समाव नोंथांमोना हानजाखौ हमथानायनि थाखाय माबायदि खामानि मावबाय थादों फोरमायनो? नंगौ, बे बाथ्राया सैथो जे जोंनि देहिरा समस्थियाव बिटिसिआव जोंनि पार्टिनिफ्राय एमसिएलए गैया बा बिजाथि देरहानो हायाखै, बे सैथो बाथ्रा। किन्तु जों दिनै बिटिसि सरकारा जोंनिनो दोलोजों दाजानाय सरकार हिसाबै जोंनि माखासे एमसिएलए बा इएम बा बिटानि चिफ बिथांमोननिफ्राय जों खायसे जि बिटिसिआव नाजावजानाय जिखिनि हाबाफारिफोर जिखिनि माने बिटिसिआव मावनो लानाय जिखिनि माने स्किमफोर बेफोरनिफ्राय जोङो खायसे बिफानगिरि इएम बिथांमोननिफ्राय जोङो माने खामानिफोरखौ बिख'नानै लाबोनो हादों। बेबायदिनो जोङो मोनसे जिखिनि खामानि मोनबोदों बेफोरनि थ्रुयैनो जोंनि खामानिनि थ्रुयैनो जों साफा सानै जोंनि मावथिगिरि मावग्रा जोंनि कर्मिफोरखौ जोङो माने बेबायदि खामानियाव मुखुब खालामनो हादों आरो। फैबाय थानाय समाव देहिरा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय जि फैनो गोनां लकसभा बिसायख'थि बेवहाय माबायदि खामानि मावनायनि थांखिफोर लादों एसे फोरमायनो? दा जों फैबाय थानाय जि एमपि इलेक्सन जानो गोनां 2024 मायथाइयाव जि माने एमएलए एमपि इलेक्सन जानो गोनां बेयाव जोंनि माखासे गोजौ लेभेलनि जिखिनि बिथोन हरनाय बे बिथोन हरनाय बायदियै जोङो जोंनि समस्थिनि गेजेराव जेमानथा माने बुथ कमिटि दं माने भट सेन्टाराव जेमान जोंनि रायजोफोरनि माने भट होग्रा माने जायगाफोर दं बेफोरनि भट कमिटिनि माने बुथ सेन्टारफोरखौ जोङो गोख्रोङै दाफुंनानै जों बिथांमोनखौ माने खामानि मावनो थाखाय जोङो साखाफारा जादों। जोंनि जि आगोलाव दाजानाय बुथ कमिटिफोर बेफोर माने कमिटिखौ जोङो रिसाबल खालामफिननानै जों गोदान कमिटि दाफुंनानै जों फैबाय थानाय 2024 मायथाइनि जि एमपि इलेक्सन बेयाव जों माने मैखोमै खामानि मावनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों।